bा केमसिजों लावदुमजों बिलेक बुथारनाय उखुम सायाव गामसा गाननानै बिरलांबाय आरोखि थारमाने ओमफ्राय बड'लेण्डखौ ओरै बायबाय लांबाय आरोखि माने जों बड'लेण्डआव थाला आगैमोन होननानै केमसिजों लावदुमजों ओमफ्राय बिलेक बुथार सिङाव नङा उखुमावसो ओमफ्राय लावदुमा गामसा गाननाय माबायदि जागोन एसे फिल खालामलायनाय बिदिनो आरोखि वाव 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 खमफानांगौ ना माने बे गोथार नङा फ्लाइटआव केमसिजों लावदुमजों केमसिया दख'ना गाननाय ओमफ्राय लावदुमा गामसा गाननाय ओमफ्राय वाव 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 वा होननांबाय ओमफ्राय ओरै बायबाय लाङोबा आरोखि थाथ'दो बड'लेण्ड होननानै माने जोंखौ ओरै गाहाय नाहरो आरोखि 1 2 3 4 वाव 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 Itu gila kayak, apa?